हेलो फ्रेंड्स बरायबाय गासिबखौबो आंनि यूट्यूब चेनेल नायगिरि बिथांमोनखौ आं दिनै माजों बरायगोन मिथिगोन ना आनारस फिथाइजों बरायबाय नै स' लोगोफोर दिनै होमबा आङो नोंसोरनो आनारस फिथाइ आरो खान्थाल फिथाइ जानायखौ देखायसिगोन आरो ना माखासे लोगोफोर दं आरो जोंनिनो गामिनिनो जोङो दाना जासिगोन खान्थाल फिथाइ आरो आनारस फिथाइ स' लोगोफोर बिदिबा भिडिअखौ आराम्भ खालामदोनि नायलांनो ना मा होननानै स' लोगोफोर जोङो नै आरामसे रेडि खालामखाबाय आरो ना खान्थालखौ दानखाजोब्बाय दाननानै बेनिफ्राय जों मादाखौबो दानखाबाय जों दाना जानोसै संख्रि बानलुबो लाबोखादों बेखौ जाखांनाय लोगो लोगो जोङो नै आनारस फिथाइखौ जागोन माने आनारस फिथाइया ओरैबायदि कालार एकदम लेजेन्ड खा आरो बरिया दा बेनि टेस्टिखौ आं जानानै देखायसिगोन आरो ना माबायदि टेस्टि जायो बेनि टेस्टिखौ आं देखायसिगोन Nah ini mus-mus kudo kali ya? Mus-mus gender kudo kali. Besar, apa nih? Mana? Besar kodai jaya biar. Jangan anu mah. Besar kodai jaya biar jangan. Bạn lô xuống đấy nào. Bạn lô cái lấy bữa đừng sửa mày đi bạn. Bạn lô cái gì vậy? Samram gugur, diglibeano. Mudah sekali nasi sabsin dasar. Biar. Ini saya tugas nih. Kamu samram gugur langan. Biar. Kamu di ini. Balba, kesiap. Di bina. Balba kesiap deh. Ya. Ikan. Ini mana moza? Bos, kantala. Buria na? Ngalai. Buria. Kok lagi sini? Getau na kantala? Getau nang deng. Buria. Andai bening unaw जों बेखौ जागोन आनारसखौ जागोन आनारस ओरैबायदि बिदै गखाबाय बेखौ फिस-फिसनो स' लोगोफोर बिदिबा जोङो जानायनि आराम्भ खालामबायानो आरो जानानै खावसे जोब्बायानो फ्राय स' बिदिबा नोंसोर बाराद्राय नायनांला लुगैगोन नङाब्ला दायोहाय आङो आरो आनारस जागोनावहाय आं नोंसोरनो एसे देखायबावगोन दा जों खान्थाल जाग्रोदानि बारा जानायाव उसुबिदा जायो नङा होमबा नङाबा लुगैगोन नोंसोर खदै गनो हागौ ओरैबायदि गोथाव आरो खान्थाला मुस-मुसखा आरो जानांगौ माने गदाय दा नों गदाय माबा जाबाय फिथाइ जाबाय बियो दाथ' नों खान्थाला जोबगासिनो दा दिनै फार्स्ट टाइम जाबाय आरो गोथांखौ गदाय बोसोरखिया गदाय जाबाय आरो आं गोरलै थाइनायाव लाखादों आं दाइसल' मोनजाबाय गोरलै थाइसे बे बेनो देरसिन बेनि बांसिन आरो मानलुबो जायखिया ओइ दङ बै बेलासिनाव सासे ब्लग बानायनानै गैया नामा आइसेल' मोनजाबाय बानलु बारा गैयालै बानलुलै
फाइनालि दा जोंना नै आनारसखौ हाबाय आनारसा बांसिन माने मोनब्रै जाहैदों माने बाराद्राय मोनब्रै जाहैबाय आरो आं देखायसिगोन दानि आनारसखौ नोंसोरनो फाइनालि नै रेडि जाबायानो आनारसा आरो एसे दंबावो खावसेया गेसाव जाजोब्बाय आरो बाराद्राय मोनब्रैद्रायबाय माने खालामनो रेडि जाबायानो संख्रि सारदो एसे फैसा सानग्रोबाय थाबफाबाय जाबाय जाबाय बिदि सारबासो नांगौब्रा बेनाव जाबायलै लगायदो बिदि गजोबसै अ माथो लिबु दङ लोगोसे बेथ' गोदै गोखैसो जासिगोन बारिबा जाला जोबसिगोनलै बेखौ दोनथ'दो गोदै गोखै जासिगोन बबे जाबनाय नामालाय दाना हाखानांगौ होजाफेरैखौ जानांगौ घन्टानि नङा आनारसजों लेबुजों लागायनानै होनोसै जोङो माबादि मोनो माबादि टेस्ट जायो नायनायनि जाबायलै बुलिब्रा बुलि ओमफ्राय संख्रियाबो बिदियाव फुननानै जानो हायोना ओमफ्राय लिबुआ हट बायनानै मानो लिबुआ हटबाव आनारस आं लिबुखौ आंनो लिबुआ आनारस बागा नैबेसे गोलैबाय आंना लिबुआ हटदो लिबु एसे गोदैजों जानाय जाबाय नेमनिल' नङा होख्लायदो जागोन दे जानायखौ नायसै माबायदि जायो बेनि उनाव आं जानोसै बायनानै लायनोसै बिथाङा जासिगोन गार'फोरनियाव माबायदि ब्र' गोदै आरो गोखैयालाय बैयो बे लेबुआ गोदै खिन्थु आनारसा गोदै ना बे लेबुआ नायलाय लेबुआ दानिया आंनि बाहागसै जानोसै नै आं गोदै जाग्रोगोन लेबु नोंदा गोखै एबार आं आनारसखौ जासिगोन आनारस बुरिया गोदैलै बिमाबो थोजासे गोदैखा जाया आनारस जाया गेसावना गाहरनो नागिरो बेनो नांगौनि बारा गोदै 간장을 놔줄라. 동생이 왜 아이고 나가이 서 가이. 빨라 라 이제 다 내지. 아 네 뭐라 마음을 봐. Hari baik je, ada yang hari baik. Hari baik. Gede ini nang kalau. So लोगोफोर दिनै होनबा जोङो खान्थाल आरो लेबु लेबु आरो आनारस जानाया ओरैबायदि बरिया जों जाबाय दानिया जों जाखांबायानो बेखौ ससेखौ जोङो सासे लोगोनो हैनोसै स' लोगोफोर बिदिबा दिनैनि जिथा जोंनि बे खान्थाल आरो आनारस लेबु जानायनि टारगेटखौ भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर खदैया जोबोद बुगासिनो स' बाय बाय